गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जानानै अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जि। दिनै 15 आगस्ट 77थि भारत उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि रिडेलिमिटेसननि सायाव खामानिफोरखौ माबायदि आवगायलांनांगौ बेखौ फोरमायगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिथाङा मैया रिडेलिमिटेसननि सायाव खायसे सुबुं आरो दल संगठनफोरा जाबायदि खुद्रिनाय फोरमायदों, नाथाय बेफोरनि जेबो बिकल्प गैलिया। थामहिनबा ड्राफ्ट लिस्टआ जाबायदि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों फोसावजाबाय थिग बेबायदिनो थासिगोन, खालिबोल' हादोरगिरिनि गनायथि गाबोन समफोरनि गेजेरावनो जागोन होननाबो बिथाङा गोरलै रावजों बुङो। मैया जामुगुरिनि टुपियायाव रनजित बर' मुंनि सासे सुबुंखौ आलफानि लिंकमेननि सन्देहआव हमो। बिथाङा भारत उदांस्रिनि सानाव मोनसे ससियेल मिडियानि पर्टेलाव ओंखारनाय आलफानि भिडिअखौ फेसबुकआव शेयार खालामदोंमोन आरो बे दायावनो बिथांखौ एरेस्ट खालामना हाजो जेलाव दैथायहरनाय जायो। ओंखायनो ससियेल मिडिया बाहायनायाव जों बयबो गावबा गाव सांग्रां जानाया मोजां। साननै सानथामसोनि सिगांनिफ्राय बिजेपिनि मावथि इन्द्राणी फुकन तहबिलदारनि गावखौ दौलें लाना फोथैनायनि दायनिगिरिनि सन्देहआव अनुराग सलिहा मुंनि गुबुन सासे बिजेपिनि मावथिखौ मैया पुलिसा डिमुनिफ्राय हमो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला अनुराग सलिहाया साखरि आरो गोबां खामानि होगोननि मुङाव गोबां सुबुंनिफ्राय लाख लाख रां लादोंमोन। नाथाय रां लाजानायफोरनि मादाव सासे अभिमन्यु दास मुंनि सुबुङा रां मोनैनि थाखाय सलिहानि आखाइनिफ्राय आइफनखौ सेनानै लायो। नाथाय बे आइफनाव इन्द्राणी आरो सलिहानि खायसे गाज्रि फट' दंमोन, जाय फट'फोरखौ अभिमन्यु दासआ रां होआब्ला बेफोर फट'खौ भाइरेल खालामगोन होननानै रां मोनैनि जोबथायाव भाइरेल खालामना होदोंमोन। मख'थावना दि फट' भाइरेल जानाय लोगो लोगो इन्द्राणी तहबिलदारनि फिसाय हितेश तहबिलदारा सानमारि थानायाव मोनसे एजाहार होदोंमोन, नाथाय बिथांखौ दिनैसिमबो पुलिसा हमनो हायाखै। बेराफारसेथिं मैया क'क्राझार हाइकर्टआव थांनाय 2021 मायथाइयाव खास्रि बिस्रियै शिव प्रसाद ब्रह्मखौ बुथारनाय दायाव दिपु नार्जारिखौ 10 बोसोर जेलनि साजा आरो 10,000 रांनि जुरिमाना फोसावो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला शिव प्रसाद ब्रह्म आरो अशक ब्रह्म सानैबो 2021 मायथाइनि 19 खालार खालि हरनि 10 बाजियाव लामाजों रायज्लाय फैबाय थानाय समावनो हरखाब सासे आइजोआ खारबोना हेल्प नागिरफैदोंमोन आरो बिथांखौ रैखा खालामनो नागिरनाय समावनो दिपु नार्जारिया हेंथा होफैयो आरो खोथाजों खोथा नांज्लायना गावनि मोदोमनिफ्राय गंसे देगारखौ दिहुना शिव प्रसादखौ सुना होयो आरो शिव प्रसाद ब्रह्मनि लोगो अशक ब्रह्मआ जेब्ला बादा होनो नागिरो अब्ला लोगो लोगो बिथांखौबो सुयो। जाहोनाव सानैखौबो देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो शिव प्रसाद ब्रह्मनि जिउखौ रैखा खालामनो हायासै। नखरा बे जाथायनि सायाव क'क्राझार थानायाव 380/2021 नं केसनि रेजिस्टार बायदियै IPC 120B/326/302 धाराजों गासै 14 जन साखिनि नुजानायजों दिपु नार्जारिखौ सरकारि उकिल निरन्जन रयआ 10 बोसोर जेलनि साजा आरो 10,000 रांनि जुरिमाना फोसावो। मैया हिमाचलाव गिलु बालु मोननै मिथिंगायारि जाथाय जानानै थाङो आरो बे जाथायाव गासै 16 जन सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मैया गाज्रि बोथोरनि थाखाय सामार पाहार मुंनि गंसे शिव मन्दिरा हा गुगानानै गोग्लैयो, लोगोसे 12 सा सिबियारिफोरखौ नारसिन जानायनि सन्देह खालामदों। बेराफारसेथिं जोमै बेरफ्रुसारनायजों सोलान जिल्लानि जादन मुंनि दरसे गामियाव गासै 7 सुबुंनि जिउ खहा जायो, लोगोसे गंनै न'निबो सिलिंखार जायो। आथिखालाव NDRF हानजाया 6 जननि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय होनना सुलुङाव फोरमायो। हाबाया सोरजों जायो बेखौ रावबो हमनो हाया, बे बाथ्राया नंगौ। नाथाय लक्ष्मण रेखाखौ बारनायनि थाखाय रामायणाव राम आरो सीतानि जिउआव बेसेबांबा जालाखार बिलाखार जानायखौ जों नुनो मोनो। थेवब्लाबो बिमाय भागिन हाबा जानो हायोब्ला भागिन बिमानै मानो जानो हाया होननाय बायदि मैया कवालकुसिनि शरत चन्द्र नाथनि 21 बोसोर बैसोनि भागिनजों 2 गथ' गोनां बिमानैया दोनखारलाङो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन नोंथांखौ लोगो मोनफिनगोननि मिजिंजों अन्नानै आंनि गोदानथार एसपि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।